बे खांख्राइनि मुङानो जाबाय मास्कट खांख्राइ। लोगोफोर मेन गेटआ नैबेनो जाहैबाय, नैबे जाहैबाय बै केन्डेल मेल जागोन जायगा। बिनिफ्राय नै लोगोफोर मिटिं जागोन जायगाया बेनो जाहैबाय मेन केन्डेलआ। एसे सिनेमेटिक खेबसां बानलु सायदों। बुरि आबै संगासिनो दं आरो ना संग्राफ्रा। बेदर संलाय ओंखाम संलाय नैबे साइडजों ओंखाम। ओमफ्राय नै आदैहा जोंहा बानलु बाथोन देगासिनो दं, बानलु सामब्राम गुफुर। हेलौ लोगोफोर, आङो दिनै माने दैमाकुसियाव दंफैयो आरो ना, दैमाकुसि उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय। मानो होनब्ला आङो बर' साहित्य सभा नायनो फैदों आरो। ओमफ्राय नै आं नैबे आमाइमोननाव थाफैदों आरो गारि ड्राइभारमोननाव। बिसिनि गामिया पश्चिमकटला होनो। बे दैमुगुरि गामिनि दैमु नोगोरनि मामोनलाय, दैमु नोगोर नामा, बिनि खाथियावनो आरो। नैबे आमाइमोन लागोनि आरो ना, पश्चिमकटला गामिनि। ओमफ्राय जों दा ओरै सिदा थांसिगोन। नैबे पश्चिमकटला मा स्कुल मोनलाय आमाइ? एम इ स्कुल। जोङो दा दैमाकुसि बाजाराव थांग्रोगोन आरो ना, बिनिफ्राय दा साहित्य सभायाव जों ओंखाम जानोसो हाबना फैनो नागिरदों। दा मोनायाव बेरायनोसै आरामनो, दा दसे नेचारेलफोरखौ देखायनोसै। जों दैमाकुसियाव थांगासिनो दङ। लोगोफोर, जों दा माने दैमाकुसि बाजार मोनफैबायानो नै। नैबे मेन लामा जाहैबाय, नैबे साइडआवसो नांगौ। नैबेनो लोगोफोर दैमाकुसि बाजारा, सिङाव हाबहैनानै देखायगोन दे। लोगोफोर, जों दा बाजाराव फैबाय, गारि सोजायावनो सोबाय लागा। बेलाय अमा गोजा, ओरैबो अमा। मोजाङै बेरायनाय जायासैलै ना। जोङो माने मोजाङै हाबनाय जायासै, भिर ना। ओमफ्राय जों दस्रायाव, ओमफ्राय एबार अबेहाय थांनो आमाइ? थांसै र' फन खालामना लानि। औ गारि लांनाय दैमाकुसि बाजारा बेनोमोन। लोगोफोर, जों दा साहित्य सभायाव सफैबाय। बेनिफ्राय नै जायगाखौ नायना लादो, गोगोम गुवार। ओरैथिंबो दंबावो, ओमफ्राय नै ओरैथिं नायना लादो, गुवारथार। लोगोफोर, आङो दा साहित्य सभानि जाग्रा जायगायाव दंफैयो आरो ना, नैबे जाग्रा जायगा। ओमफ्राय दा टेबोल सियार माबा बसायथ'वाखै आरो, नै दाबो अपेनिंखौनो खालामाखै ना। बिनिफ्राय आं नोंथांमोननो संनाय खावनायफ्रा माबायदि, बिनिफ्राय मैगं थाइगं हाग्राफ्रा सोर सोर हादों नोंथांमोननो देखायहैनो नागिरदों आरो ना। नायलांबाय थाबानो जाबाय। बानलु सायदों। बे बानलु सायग्राफोर। बेनिफ्राय नैथिं आलु हागासिनो दं। बुरि आबै मैगं हादों नै जोंहा साहित्य सभानि। जोंनि गामिया फाला गोलैदों। फाला ना, गामि खाथि खाथिना बिदिनो। ओमफ्राय ओरैथिं हाइजें हागासिनो दं। केमेरामेन फैदों नामा? ओमफ्राय नै पियास एसे देखायनोसै आं, बानलु सामब्राम गुफुर। बे समाव जोंबो जिल्लानिसो मावथिमोन। ओमफ्राय नैथिं टमेट' जुगा जिबायदि सोलायबाय, जोंखौ जोङो बुख्रुबाय थानानै बे कनस्ट्राक्टिभ लाइनजों लाङाब्ला, बिदि डिस्ट्राक्टिभ लाइनजोंल' जुदि खामानिखौ मावोब्ला। बिनिफ्राय ओरैथिं संगासिनो दं आरो ना संग्राफ्रा। बेदर संलाय ओंखाम संलाय, नैबे साइडजों ओंखाम। मानसिखौ जेब्ला बेयो जौआ बेनि थाखाय मा हानि खालामो, जौआ जोंनि थाखाय न'खर जौगानायाव बेसेखिनि खहा खालामो। जोंहा ओरैथिं नै ना एवगासिनो दं, ना आदै ना लागाव। ओमफ्राय ओरैथिं लाब्रा, ओरै बेदरनि। नैबे दालि ओंख्रि।
बेबो दालि जागोन ओमफ्राय अमा बेदरा ओरैथिंसो लागाव अमा बेदर ना आदै औ अमा बेदर हाब गोथाव मोदोमथारबायलै सारायथाम मस्ला मोनामबाय मिट मस्ला ओमफ्राय नै आदैहा जोंहा बानलु बाथोन देगासिनो दं बानलु सामब्राम गुफुर औ बानलु बाथोन ना दे होग्लाय हासुंजोंसो होबाय औवा हासुंजों लोगोफोर नोंथांमोनहा जे फेसबुक वाट्सएप इन्स्टाफ्राव नैबे भिडिअ माबाखौ बिनि फटक भिडिअ नुबाय थादोंमोन ना खांख्राइया बे खांख्राइनि मुङानो जाबाय मास्कट खांख्राइ जों दा सफैबाय नै एसे गाबोननिफ्रायसो जाहैबाय प्रग्रामा ओमफ्राय नैथिं मा दं बिथिं थांथ'ला जोङो नैबे खांख्राइनिफ्राय स्टार्ट खालामबाय हरैथिं मेन गेट ओमफ्राय जों दा दसे बेरायनोसै आमाइजों आंजों प्रग्रामा गाबोननिफ्रायसो लोगोफोर दिनै 9 थारिख गाबोन 10निफ्राय जागोन 10, 11, 12 खयदिन मोनलाय 12सिम सानथाम जोङो दा मेन गेटजों हाबनोसै माखासे दा मोनायाव नोंथांमोननो देखायनोसै आं आलदा भिडिअ बानायगोन आरो मोनानिखौ दे लोगोफोर मेन गेटआ नै बेनो जाहैबाय नै बे जाहैबाय बै केन्डेल मेल जागोन जायगा नायना लादो ओमफ्राय ओरैथिं नै दसे नोंथांमोननो देखायबाय लोगोफोर आं दा मेन केन्डेलखौ देखायनोसै नोंथांमोनहा नायलांबाय था दु आमाय हाबनोसै गेट नै गेटआ बेनो नै जोङो दा हाबलांबाय गाबोननिफ्रायसो नालाय प्रग्रामा मेन केन्डेलआ बेनो जाहैबाय बरिया नांदों फार्स्ट टाइम दिनैसो दैमु नोगोराव फैबाय आमाय फुंखा आरो आं सानैबो सिंगोलसो दे सोरबा सिख्लाफोर नायदोंबा कमेन्ट खालामो दे नैबे उदालगुरिनिफ्राय आरोना एसे इन्टारेस्ट खालामनो मेन केन्डेलआ बेनो लोगोफोर दाबो चेयार टेबोल जेबो बसायथ'वाखै आरो ना नोंथांमोननिबा नैबावहाय कय हाजारजन मानसि जेरै जागोन ओरैथिं हिनजावफोरनि ओरैथिं हौवाफोरनि जानो हागौ आरोखि ना आलदा आलदा बिराद गुवार गिदिरखा आरो बिनिफ्राय नै लोगोफोर मिटिं जागोन जायगाया बेनो जाहैबाय मेन केन्डेलआ एसे सिनेमेटिक खेबसां नोंथांमोन लाइट नुबाय थादोंमोन ना बेनोमोन आरोखि ओमफ्राय ओरैथिं एजुकेसन ओमफ्राय जोङो दा मेन केन्डेलखौ देखायना फैखांबाय नायना फैखांबाय ओमफ्राय जों दा एसे बाजाराव थांसै ओरैथिं नै नायना लादो बेवहाय दसे हाबहैनोसै दा जों नैबावहाय फैबाय आरो लोगोफोर बे एजुकेसन नङा दे माने जों दा एजुकेसनावहाय मोनाबासो हाबगोन मोनायाव रिथा बरिया जायो नालाय जों दा नैबे बाजार बायदियाव हाबसै खालि जानाय लोंनायल' खोमा जायगानि नार्सारि बिबार बरपेटानि सोरनो नांगौ लांफैदो नै फुला बरिया जुलाफे दखानसो नुबाय हाब बिथिंबो माथो गुवारथार लोगोफोर नैबे हटेल आलायारन गैया मानसिफ्रानो जाथ'वाखै लोगोफोर नैबे हटेलखौ नायना ला गबागब हटेलनो दा बर' किटचेन्स गेलदांदां जानानै थां ओमफ्राय नैबे साम' हटेल ओमफ्राय नैबेयो रंजालि ओंखाम हटेलनो दा मानसिफ्रानो बारा गैथ'वा गाबोननि प्रग्राम जाबासो दसे बेरायनोसै जोंना दा मोनायावसोनो आमाय एजुकेसनाव मोनायावसो बरिया जागोन
जों दाहाय इडुकेसनाव हाबोबा बे मेन लामा माने बे लाइट रिथा होनाया बेजों हाबनानै आराम इडुकेसनाव बेरायनोसै फुल भिडिअ बानायगोन नोंथांमोनहा नायनो एक्साइटेड ना नायबानो जाबाय आरो ना वेट खालामना थाबानो जाबाय दसे बेरायथ'सै बेवहाय बाजार सिस्टेम जाहैबाय जाग्रा लोंग्रा जेरावखि हाबा माने ओंखाम ओंख्रि मोनजाजोबगोन आरोखि ना गासिबो मोनजोबगोन अमा हांनायबो साइडआव लांनानै लागायहैनो हागोन नोंथांमोनहा जाहैनो हागोन बिदिनोसै जायगाफ्रा जानाय लोंनायनि जाहैबाय दा होमबा लोगोफोर भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै ओमफ्राय दा मोनानिखौ मोना खालामसै लोगोफोर प्रग्रामा गाबोननिफ्रायसो नालाय दा एसेयावनो दे लोगोफोर नोंथांमोना जाय नायदों अननानै कमेन्ट खालामबानो जाबाय गावबागाव गोसोजों ओमफ्राय लाइक कमेन्ट खालामनानै गालांबानो जाबाय ओमफ्राय गोदान बाथ्राफोर खालामनानै गालांबानो जाबाय आरो ना थेंक इउ फर वाचिं बाय बाय